Halo guys, खुलुमबाय जों आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन, स्किप खालामाजासेनो। दिनैहाय शिवरात्रि फुजा, हेपि शिवरात्रि फुजा। जों दैसाजों आंजों बयखौबो खुलुमहरबाय। हेपि शिवरात्रिनि दे नाहरलियाबा दे हेपि शिवरात्रि होन। हेपि शिवरात्रि जोंहा फुजा होनोसै। हेपि शिवरात्रि। एक्सारसाइज बानायदों मर्निं सिखारनानै मिनि लेबावसो गथ'आ मबाइलाव जा नायो। मबाइल खेबनाय नुबाथाय एक्सारसाइज बानायबा मिनिसोगारो। दैसायाहाय राफोद मोजां मोनो खोमा गावनि लेबालाय बिराद मोजां मोनो बेहा एक्सारसाइज बानायनो मिनिलायलायो। आरो मबाइलखौथ' दाहोनसै नायनाया खावब्ला नायखायो आं फिसाया मबाइलखौ मिन्थिखाथारबाय। डेन्जारसो दानि गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो पलिअ मोनजानायखायनो आलदा जातनि गथ'फोराहाय नुवाखै दुगायानो दाजाखाया। सोरांबाथाय मबाइल नायो बिसोरो फिसा फिसा मानसिफ्रा केसट्रा गोजाथार। मा नायदों नोंसोरो मानसिफोर? दैसानि बिफाजों डेन्जार मबाइल नायनाया। दैसानि मेगना गिदिर गिदिर, बिफानि मेगना थेफा थेफा। आंना हाथायावहाय माबा गोमोन सिथर जादों आरोखि। ओमफ्राय हाथायाहाय दस्रा हाथायनिफ्राय जौसिन जानानै सानाय मोन्दों। नै खेबफ्रुबा गुरुलायो, सायो हाथाया। ओमफ्राय बेनि सिंनिखौथ' एम्फौ जाजोबखाबाय। हाथायानो गैला हनै लांदांसो। बख' जानांगौमोन, जा सायो एखमबा सम हालासो। आलु बुरदों जोंहा नै दिनैहाय। आलु बुरग्राफ्रा आयु माबा पालुवान जादोंलै नै मालाय आलु बुरग्राया। पालुवान आलु बेदरानो थाङाखैना, गोरलै गोरलैसो देराखैनो। खय फाल्ला? 5 फाल्ला गायदोंमोन, बिसिबां ओंखारो नायनोसै। गहे जाबाय नै गया। ख्रेम थांबालाय सोरनि न' दं बाहायलाय थांथों। बेरालाय मा जादों? गेसाव जायाखैना आलुआ? देरनाया देरदों हनै गुफुराबो एसे गिदिरबो दं आरो ना। आलु बुरग्राफ्रा दिनै सानैनो। ओमफ्राय जोंना न'खरनि मानसिफ्रा बेमारि गोजासो आरोना। आफायाबो लोमजानानै उन्दुगासिनोसो दङ, खिनाय जादों। ओमफ्राय आइयाबो खर'आ सोरखि बायदि गिदिंदोंनो। ओमफ्राय आंहाथ' उदै गिजिखा नालाय बुरनो हाया, ओंखायनो नै बिसोरो बुरफैदों आरोना। दा बिसोरनो आधा केजिसो हरजागोन आलुखौ बुरनायनि बेस्राफोरनो। फवासेया थैदा, साथामल'खाना फवासे हरजागोन आरोखि। आलुआलाय 5 फाल्ला ना गुवार जादोंमोन। नायफैदां टमेट' मोनखोना माखो। टमेट' बिफाङानो जा जादों, दासो बिबार बारदोंदां। जिबौसो थागोनलै बेयाव माइदै। फिथाइयानो गोरलै गोरलैसो दाबो मोनाखै। आंहा नै शिवरात्रि फुजा होनोसै दिनै। खस्थ' मस्थ'बाबो हाया लासै लासै फोसाबबाय। गासिबो फोसाबखाजोब्बाय, रेडि जाजोबखाबाय। एसे मोना होबावदों आरो मोनाबाथाय होनोसै। ओमफ्राय नै सासेया फैसा थिंख्लि बुख्रुबनानै फैसा सानगासिनो। बेसे जाखोथाय फैसायाबा? ओमफ्राय नै दैसाया बिबौजों बामजादों। दै
bisa. Ider Deko, Papa. Naik dia. Bisa sana kesini udah dia. Welcome. Thank you. नै आङो चन्दनखौ नैबे जाहैबाय सिलपाता अन्थाइ आरोखि ना बेवहाय नैबे चन्दन बिफांखौहाय मा होनो एरख'नांगौ आरोखि माराम खाजोब्बाय नै गोबावसैमोन ना बायनानै दोननाया एरख'नानैहाय बेखौ थिगसे फुनांगौ आरो दै सारस्रो सारस्रो नै माबायदि सिङाव औवानि माबा बायदिसो ओमफ्राय बेखौहाय थिगसे मोजां फुनानै नैबेबायदि गोमो गोमो गुगोन आरो ओमफ्राय बेखौ बेल बिलाइयावहाय दोनथ'बाय आङो दोननानै बेखौ दा बासिबनोहाय फोथा सुनानै होनोसै आरोखि चन्दन होनो बेखौहाय चन्दन फोथा थुबाय आरो ओमफ्राय बेखौ 16 समबार फालिनायावबो बे चन्दनखौ नांगौ आरो बेल बिलाइयावहाय बिदि होनानै माबा होनांगौ बाङालिफोरनियाव जोंनि बर'फोरा रोङा होमबाबो एसे सोलोंबाय आङो एसे